गबदापारा गामिनि रायजो राजाखौ खावलायनो फैदों आरो बिथांमोनखौ जों मिथिहोदों जायफोरा अरुणोदय फर्मनि थाखाय ट्रेक्टर आरो पदमफुलाव भट होयो जाय दैदेनगिरिफोरा दिनै बीजेपी आरो UPPL बिथांमोना थाखा फैसानि थाखाय जुदि ट्रेक्टर आरो पदमफुलाव जुदि भट होबायब्ला बेयाव लिरनानै दोनखादों सरकारि हायाव जाया रायजो खुंदों आरो जायनि हाया मियादी नङा बिथांमोननि हाखौ उच्छेद खालामगोन सरकारनो होनांगौ आरो सरकारा बे हाखौ इभिक्सन खालामनांगौ होननानै नटिफिकेशन दिनै BTC गभर्नमेन्टनो हरखाबाय। बे बैठकआव बे आलोचनायाव जोंहा BTRनि प्रमद बर' दं आरो UG ब्रह्म दं लोगोसे आसामनि मिनिस्टार दं। बिथांमोना स्पष्ट लिरखाबाय जायफोरनि हाया मियादी नङा बिथांमोननि हाखौ उच्छेद खालामनांगौ होखारनांगौ आरो बिनि ओंथियानो जाहैबाय सरकारनि हाखौ सरकारनो होफिननांगौ। अब्ला दिनै जायफोरा ट्रेक्टर आरो पदमफुलाव फैसानि थाखाय अरुणोदयनि थाखाय भट होयो बिथांमोना उच्छेद खालामजागोन बिथांमोननि हाया सरकारनियाव थागोन बेखौ गोसोआव लाखि आं बुंनाय नङा बे प्रमद बर' बिथाङा बुंनाय लिरनाय आसाम सरकारनि मोनसे नटिफिकेशन आरो जुदि गोदोनि बायदिनो मावना जानो थाखाय जेरै हा दङ दुब्लि दङ सरकारि हाब्लाबो मियादी नङाब्लाबो बिजिआरबाबो पिजिआरब्लाबो खासलेनबाबो एक्सनाब्लाबो गोदोनिफ्राय जों मावबोनाय हायावनो जुदि मावबाय थानानै जानो गोसोब्ला नांगोलनि सावगारियाव भट हो होनना आं बिथांमोनखौ बुंदों। जुदि नांगोलनि सावगारियाव भट होआलासिनो थाखानि थाखाय पदमफुल आरो ट्रेक्टराव भट होयो गाबनांगोन JCBजों न' हुख्रेम जानाय मोनगोन हाफोरखौ दिनै समान खालामनाय नुगोन सोरनिबा गिर्जा न' सोरनिबा मन्दिर सोरनिबा मस्जिद सेफाय जागोन गाबगोन मोदै गानांगोन बिनि अनगा जेबो गैया होननानै रायजोखौ बुंनो फैदों। बेनिखायनो हाबोदान जुदि बासायनोब्ला दिनै नांगोलनि सावगारियाव भट होनानै हाग्रामा महिलारियासो दिनै बे हाखौ बासायनो हागोन बिनि अनगा आरो जेबो राहा गैया। थेंक इउ।